मैयासो जे 29 वेस्ट क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा जोंनि कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकआव फैनानै कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि स्टाफ BDO एग्रिगेटेड इन्जिनियार एजुकेटिभ इन्जिनियार GRS आरो स्टाफफोरखौ लानानै बिथाङा मोनसे मैया मिटिं लेंदोंमोन आरो मिटिं लेंखांनायनि उनाव बिथाङा मोनसे चेनेलनि थ्रुयै बिथाङा निउस बाइट खालामदोंमोन आरो बे निउसआवहाय बिथाङा जों TCLC चेयारमेन आरो BCDC चेयारमेननि एगेन्स्टै गोबां एलिगेसन होलांदों। दा बे एलिगेसन होनायनि एगेन्स्टै जोङो बिथांनो फिननो होनो थाखाय बे समावहाय ज' जादों। दा बाथ्राया जाबाय मा, दा सोलिबाय थानाय जे सरकार, बे सरकारनि TCLC चेयारमेन BCDC चेयारमेन बिथांमोनहा गामि गामि थांनानै जे PMAYG आवास प्लास आरो गुबुन गुबुन स्किमफोरनि एगेन्स्टै बेनिफिसारिफोरखौ थांनानै धमखि हैदों, सिगि सग' खालामहैदों आरो बुंदों जे UPPL दोलोआव हाबाब्ला न'खौ दाननाय जागोन आरो स्किमफोरखौ दाननाय जागोन। बै बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों मैया फोसावदों। दा बियो कमप्लिटलि नंखाय बाथ्रा। खुनु बेलायै UPPL सरकारनि जे BCDC चेयारमेन TCLC चेयारमेना माब्लाबा बेबायदि खामानि मावाखै आरो भबिष्यतावबो खामानि मावनाय नङा। प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार, बे सरकारा जोंना मोनसे थांखि दङ आरो बे थांखियानो जाबाय नो कारापसन बा कारापसन फ्रि सरकार दानाय। आरो बे कारापसन फ्रि सरकार दानायाव बिथाङा दि जोंखौ जे एलिगेसन होलांदों, एखेबारे माने बेयो एखेबारे नंखाय बाथ्राखौ बिथाङा जोंनि गेजेराव फोसावनानै गारदों। खिन्थु मोनसे खोथाखौ आं बुंगोन, बिथाङा PMAYG आरो आवास प्लासनि खोथाखौ बांसिनै बुंदों। जों बुंनो हायो जे PMAYG 2016 निफ्राय बे लन्च जादों आरो 2016, 17, 18, 19 जेब्ला BPF सरकार खुंदोंमोन, अब्ला बै बोसोरब्रैयाव PMAYG जोंनि कुसुगाव डेभेलपमेन्टनि आन्डाराव गोबां ओरैबायदि न' दङ जे न'आ खालि फिन लेभेल बानायनाय, अबेबा फाउन्डेसन बानायनाय, अबेबा नोङो रुफ लेभेलसिम थांनाय, बेबायदि आद्रा न' लुनाय दङ जों, इनकमप्लिट। आरो बै न'फोरा दासिमबो दङ, दासिमबो दङ। जुदि बैफोर न'खौ जुदि बिथांमोनहा कमप्लिटलि मोजाङै लुनाय मोनब्ला बै बेनिफिसारि बिथांमोनहा दिनै सुगै सान्थि उन्दुनो थानो हागौमोन। एग्जाम्पल हिसाबै जों बुंनो हायो मा होनो नबीनगर BCDC बायदियाव 55टा इनकमप्लिट न' दङ। थत्थ जों होनो हायो, एखेबारे माने लिस्ट दिहुननानै जों होनो हायो। जुदि रबिराम बिथांनो जुदि लिस्टखौ नांगौब्ला जोंनि खाथियाव दङ आरो बे लिस्टखौ बिथाङा लांफैनो हागोन। आरो जों बुंगोन कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव टटेल बे थांनाय 4 बोसोराव 16, 17, 18, 19आव 293टा न'खौ बिथांमोनहा एकदम जाख्ल'नानै, एकदम कारापसन खालामनानै बिथांमोनहा न'खौनो लुवाखै। सोर खालामदों बेखौ? बिथांमोननि सरकारनि BCDC चेयारमेन बिथांमोनानो खालामदोंमोन। दा मा जादों? बै बिथांमोन जे जाख्ल'नानै थांनाय, बै बिथांमोन जे न'खौ इनकमप्लिट खालामनानै थांनाय, बै न'खौ दिनै प्रमद बर'नि सारनि दैदेननाय बे सरकारा बै न'खौ लुफुंनानै होनो थाखायसो दा थियारि जागासिनो दङ आरो दा लुगासिनो दङ। इन्डिभिजुवेल स्किम प्लेन्टेसन स्किमखौनो बिथांमोननि नामाव होनानै दिनै माखासे न'खौ लुगासिनो दङ। बिसोरनि थाखाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि थाखाय दिनै थानो मोनाखिसै। बैफोर बेनिफिसारिफोरनो दिनै न'खौ फारि लुबैगासिनो दं आरो अलमस्ट कमप्लिट जागासिनो दङ। जुदि बै समावहाय जुदि बै नबीनगर थाकामपुर बायदियाव बिथांमोना जुदि न'खौ मोजाङै लुनानै होयोमोनब्ला बै ओनसोलनि बेनिफिसारिफ्रा बा रायजो राजा बिथांमोना मैदेरजों थैनो गोनां जानाङामोन। दिनै मैदेरजों गाख्रेब जायो बिथांमोनहा।
न' मोजां नङैनि थाखाय बिथांमोनहा गाख्रेब जायो जुदि PMAY-Gआ बे न'आ जुदि बिथांमोननि गेजेराव लुनानै होफुंजानाय मोनब्ला बिथांमोनहा मैदेरनिफ्रायबो रैखा मोनगौमोन खिन्थु दिनै न' मोजां गैयिनि थाखाय बिथांमोन जाख्ल'नायनि थाखाय बिथांमोनहा दिनै न' मोजाङाव उन्दुनो मोनैनि थाखाय दा मैदेरखौ गिनानै खारनो गोनां जायो गुबुन जायगायाव उन्दुहैनो गोनां जायो दा बिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो देरसिन गैया ओमफ्राय बिथांमोनहा दिनै गोन्दो कारापसन खालामै बिथांमोनहा 17 बोसोरखौ बिथांमोनहा जाबोजोबदों आरो बिनि सिगांनि बाथ्राखौथ' बुंनांगौनि खोथाया आं गैया बिनि सिगांनि IAY बिथांमोनहाथ' गोबां जाख्ल'दों IAY आव गोबां जाख्ल'दों गोबां कारापसन बानायदों दाबो दङ बिनि सिना सोरनिबा मुंखौ सोरनावबा होनानै बेबायदिनो जाख्ल'लांदों बुंबा जों गोबां हायो खिन्थु रबिराम नार्जारी बिथाङा जोंखौ एलिगेसन होनायनि सिगां बिथाङा साननांगौमोन बाथ्राखौ आरो मोजाङै तदन्त खालामनानै बिथाङा बे खोथाखौ बुंनांगौमोन दा बाथ्राया बेबो बिथाङा गावसोरनि सरकार समावहायसो सार्भे खालामनाय होननाय बाथ्रा बुंदों बिथाङा PMAY-G बा आवाज प्लासखौ बिथाङा 2008 आव सार्भे खालामनाय बुंदोंमोन बिथाङा जेबो डिटेल्स नलेज गैया बिनि सोमोन्दै आं मिथिगौ बिथाङा जेबो डिटेल्स नलेज गैया जायनि थाखाय बिथाङा बुंदों 2008 आव सार्भे खालामनाय गावसिनि सरकार 2008 आव रबिरामा बहा दंमोन 2008 आव रबिरामा बबे सरकाराव दंमोन दा बिथाङा बे बाथ्राखौ बुंनानै पलिटिकेलि मानसिफोरखौ माने आन्दायहोलाबायनो थाखाय बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों जेबो नङा बिथाङा कुनु PMAY-G आवाज प्लासनि सोमोन्दै जेबो नलेज गैया बेखौ जों मिथिनो हायो आरो आवाज प्लासनि सोमोन्दै बिथाङा बुंदों आदार लिंक खालामहैनाय आरो माबा खालामहैनायाव जोंलायनो बुंदों TCLG चेयारमेन आरो BCDC चेयारमेनफ्रा बुंदोंलायनो जे जोङो माने जोंनियाव फैयाब्ला जों दानजोबगोन होननानै कुनु रावबो BCDC चेयारमेनखौनो होन TCLC चेयारमेनखौनो होन बेबायदि बाथ्राखौ माब्लाबाबो बुङाखै जों बरंस TCLC चेयारमेन आरो BCDC चेयारमेना गाइडलाइन अनुजायैसो थांगासिनो दङ जे गाइडलाइन्स दङ आवाज प्लासनि गाइडलाइन्स बै गाइडलाइन्सनि अनुजायैसो जोङो खामानिखौ मावबोगासिनो दङ जाय बिथांमोनहा मोननो हागोन इलिजिबल बै बिथांमोननो होनाय जादों आरो जाय बिथांमोनहा इलिजिबल नङा बिथांमोनखौ आदार लिंकबो खालामनाय जायाखै जेबो खालामनाय जायाखै मानो होनबा गाइडलाइन्सआनो रोखा लिरनाय दङ जायहा गारि घोड़ा दं जायहा बिल्डिं दङ जायहा आवाज प्लास मा होनो खाथिया फाखायाव मोनखानाय दङ PMAY-G मोनखानाय दङ बैफोरखौ माने ग्राम सभानि गेजेरजों डिलेट खालामनानै बिथांमोनखौ बै मोननायनिफ्राय बोखारनांगौ होननानै बेबायदि गाइडलाइनआव दं दा बे अनुजायैसो जोंनि BCDC चेयारमेन आरो TCLC चेयारमेन बिथांमोना ग्राम सभायाव थांनानै रायजोफोरजों सावरायनानैसो बेखौ डिलेट खालामदों जे बिथाङा जोंनि सायाव एलिगेसन खालामदों डिलेट खालामनाय पलिटिकल प्रेसार होनाय कुनु पद्दाबो बियो बाथ्रा नङा बियो जोंखौ नंखाय बाथ्राजों मुंसोदों बिथांनि उद्देश्यआ बेल'नो बिथाङा माने गावनि पलिटिकल केरियारनि थाखायसो गावनि पलिटिकल लाभालाभनि थाखायसो बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों পোনপ্ৰথমে আপোনালোকক মই নমস্কাৰ যাচিছোঁ আৰু আপোনালোকৰ দৰ্শকসকলকো নমস্কাৰ যাচিছোঁ আজি আপোনালোকক মাতি অনাৰ এটা উদ্দেশ্য যে যোৱাকালি কচুগাঁও ব্লকৰ অধীনত যিখিনি আমাৰ কাম কাজ হৈ আছে এইবিলাকক লৈ যোৱাকালি আমাৰ 29 নম্বৰ কোকৰাঝাৰ পশ্চিম বিধানসভা সমষ্টিৰ মাননীয় বিধায়ক ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া এটা মিটিং লৈছিলে ষ্টাফক লৈ তো মিটিঙৰ শেষত তেওঁ কিছুমান আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে কিছুমান কথা কোৱাটো আমি দেখিবলৈ পালোঁ বিশেষকৈ PMAY-G আৰু আৱাজ প্লাছক লৈ কিছুমান তেওঁ বিভ্ৰান্তিমূলক কথা কৈছে আৰু ইয়াৰ এটা দোষ জাপিছে আমাৰ UPPL দলৰ আৰু বা চৰকাৰৰ BCDC চেয়াৰমেন TCLC চেয়াৰমেনৰ ওপৰত যে আৱাজ প্লাছৰ যিবিলাক ঘৰ আহিছে যিবিলাক বেনিফিচিয়াৰী লিষ্ট আহিছে তেওঁলোকৰ আধাৰ শ্বেডিঙৰ কাৰণে যিবিলাক প্ৰক্ৰিয়া চলি আছে তো তেখেতে কোৱা মতে যে আমাৰ BCDC আৰু TCLC মানুহখিনিয়ে বেনিফিচিয়াৰী ঘৰত গৈ বা তেওঁলোকক দাবী ধমকি দিছে যে এনেকৈ আমাৰ UPPL দলত যোগদান নকৰিলে আমি ঘৰবিলাক কাটি দিম তেনেকুৱা আমি দেখিবলৈ পাইছোঁ কথাটো একেবাৰে সম্পূৰ্ণ মিছা আৰু সম্পূৰ্ণ বিভ্ৰান্তিমূলক তেওঁ কথাবিলাক কৈছে মই আপোনালোকৰ জৰিয়তে ৰাইজক
ক'ব খুজিছোঁ আৰু তেখেতকো জনাব খুজিছোঁ যে আৱাজ প্লাছ যিটো লিষ্ট আহিছে সেই লিষ্টৰ ইতিমধ্যে যোৱা 19-11 তাৰিখৰ এটা কমিশ্যনাৰৰ পৰা অহা এটা গাইডলাইন আছে, SOP আছে। সেই SOP মতে আমাৰ যিখিনি আৱাজ প্লাছৰ বেনিফিচিয়াৰীৰ আধাৰ চিডিং আৰু জব কাৰ্ড চিডিং এই গোটেইবিলাক প্ৰক্ৰিয়াবিলাক চলি আছে। ইয়াৰ মাজতে কিছুমান বেনিফিচিয়াৰী আছে যি ইতিমধ্যে আমাৰ যিটো কি কাঁচা পাকাৰ লিষ্ট আছিলে সেই লিষ্টৰ পৰা অলৰেডি বেনিফিট হৈ আছে। গতিকে তেওঁলোকৰ নামটো ইতিমধ্যে যেহেতু ডবল হৈ আছে, গতিকে তেওঁলোকৰ নামটো ইতিমধ্যে কাটা যাবই। গতিকে ইয়াত ক'ব লগা একো নাই। আৰু আমাৰ চৰকাৰখনে UPPL, BJP, GSPৰ মিত্ৰজোঁটত মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি চৰকাৰখন চলি আছে, ইয়াত কৰাপশ্যনৰ এগেইনষ্টত জিৰ' টলাৰেঞ্চ আমি প্ৰদৰ্শন কৰি আহিছোঁ। কৰাপশ্যনক আমি প্ৰশ্ৰয় দিয়া নাই। ক'ৰবাত যদি এনেকুৱা ঘটনা ঘটি আছে তাৰ উচিত তদন্ত কৰি আমি বিহিত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰি আছোঁ। যেনেকৈ মোৰ সতীৰ্থ বন্ধুৱে ক'লে টাকামপুৰ বা নবীনগৰৰ ফালে, মোৰ গুমা সমষ্টিতো এনেকুৱা বহুত ঠাই আছে যিখিনি নেকি য'ত বিশেষকৈ আমি ক'ব লাগিলে কচুগাঁও আণ্ডাৰতে আমাৰ গোৱাবাৰী VCDC পৰে, অন্থাইবাৰী VCDC পৰে। এই দুয়োটা VCDCতে 16, 17, 18, 19, 20 যিখিনি মানে আগৰ আছিল, আমাৰ UPPL চৰকাৰ অহাৰ আগৰ যিবিলাক ঘৰ আছিলে PMAY ঘৰ, বহুকেইটা ঘৰ এতিয়াও ইনকমপ্লিট হৈ আছে। আমি গৈছোঁ, তাৰপিছত ভিজিট কৰিছোঁ। এতিয়া এই ঘৰবিলাক কেনেকৈ কমপ্লিট কৰিব লাগে বা কৰিব পাৰি তাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থাটো লৈ সেই মানুহখিনিৰ ঘৰবিলাক কমপ্লিট কৰাৰ ব্যৱস্থাটো কৰিছোঁ। গতিকে সেই সময়ত তেওঁলোকে পইচাবিলাক ঘৰলুকি কৰিছে, কৰাপশ্যন তেওঁলোকে কৰিছে। আৰু IOI যিটো আছিল সেইটোৰ কথাটো আৰু নকওঁ বাৰু। কাৰ ঘৰ কাটি কাক দিছে, কাৰ পৰা পইচা কি কৰিছে এইবিলাক নকওঁ। গতিকে আপোনালোকে জানে, ৰাইজ জানে। আৰু বৰ্তমান চৰকাৰৰ কাম কাজখিনি ৰাইজে প্ৰত্যক্ষ কৰি আছে নিজে। গতিকে তেওঁ যিটো দাবী কৰিছে যে আমাৰ UPPL দলৰ যিবিলাক কৰ্মী বেনিফিচিয়াৰীক মানে ধমকি দিছে বা আমাৰ দলত UPPL বা BJPত আহিব লাগে নহ'লে ঘৰ কাটিব, এনেকুৱা কথাবিলাক আমাৰ ইয়াত এটাও প্ৰত্যক্ষ হোৱা নাই, আমাৰ দৃষ্টিগোচৰ হোৱা নাই। এইবিলাক গোটেইখিনি মিছা ভুৱা প্ৰচাৰ। তেওঁ নিজৰ ৰাজনৈতিক লাভালাভৰ স্বাৰ্থত এই কথাবিলাক কৈছে। গতিকে মই ৰাইজক এইখিনিয়ে ক'ব খুজিছোঁ, যদি আপোনালোকৰ তাত কোনোবাই এনেকুৱা ধমকি দিয়ে, কোনোবা চেয়াৰমেন বা কোনোবা মেম্বাৰে গৈ আপোনালোকক এনেকুৱা কয় যে আমাৰ UPPL দলত বা BJP দলত যদি যোগদান নকৰে আমি আপোনালোকক ঘৰ নিদিম, মই আপোনালোকক আহ্বান জনাইছোঁ মিডিয়াৰ জৰিয়তে মোক খবৰটো দিব, ৰিটেন এটা লেটাৰ দিব। আমি সেইজন মানুহ মেম্বাৰ বা চেয়াৰমেন বা যিকোনো নহওক তেওঁলোকৰ এগেইনষ্টত আমি উচিত তদন্ত কৰি বিহিত ব্যৱস্থা গ্ৰহণ